बा लेभेल देखायनायनि बाथ्रा नङा बेयो इउटुबनि फैसा लुनाय न' नुकुल ब्र'नि माइक सोग्रानि पदा माने हामा जादों बायसा मोनदां आङो गोमा बागान बालाय फैनानै मा लाबजा गामा जा फिसा लाना बुंनासो मा लाबजा फनगासिनो दोङो दा खामानिया कमप्लिट जाथ'वाखै Okay guys, good morning and welcome back to the channel. So guys, बर्तमान आं दा बेलेगाव दङ आरोना बेलेगाव माने नकुल ब्र' लाइन दङ आङो ओमफ्राय आं दहाय फुङावनो फैदों साननोआव आङो लामायाव भिडिअ बानायबोदोंमोन मट' ब्लग बानायबोदोंमोन खिन्थु माने प्रब्लेम जाना दांना माइक एडाप्टारा सामा जाखाना माइकआ सामला आरो प्रब्लेम जाबाय माइकनिल' प्रब्लेम जायो आंना माने नैबे एडाप्टार होनना बुङो आरोना ओमफ्राय नैबे एडाप्टाराव मोननै पट दङ आरोना नैबे चार्जिंनि पट ओमफ्राय नैखि आरो माइकनि पट आरोना माने नैबे माइक सोग्रानि पटआ माने हामा जादों बायसा मोनदों आङो माने माइक एक्सटार्नेल माइक सोनायनि माबाखौनो खोन्थियाखै आरोना सिनखौनो खोन्थियाखै खिन्थु माने नै चार्जिं पटदो माने चार्ज होबाथाय चार्ज लायो केमेराया खिन्थु माने नैदो माइक सोबाथाय माइकनि माबाखौनो खोन्थिया आरोना स' नैबे हामा जाबाय बायसा मोनदों आङो थ' मोनसे नङा मोनसे प्रब्लेम जाबाय थायो आरोना आंना माने दाख्लै बावैसो माइक हामा जानायखाय माइक गोदान लालायबाय ओमफ्राय दा एडाप्टारानो माबा जालायबाय दा मा बुंनो आरो नैबे बुस्थुआ 4,000 लायो आरोना बुहुत दामनि माल फिसा बुस्थु थेबाबो बुहुत दामनि माल आरोना दा मा जागोन हमना मोनला आङो एकदम बालायसो मोनलायलाङो आं बिदि प्रब्लेम जाबाय थाबाथाय एकदमबारे नकुल ब्र' लानाव खामानि मावनो नागिरदों आरोना थ' मा खामानि दा देखायगासिनो बरियासे थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरोना गाइस दा खामानियानो आरोना नैबे न'खौ नायनो हागोन गाइस नै बे नकुल लाइननि न' आरोना ओमफ्राय नैबेखि सरकारनि मोननाय न' दोङो बेनिफ्राय नैबे इउटुबनि फैसा लुनाय न' नकुल ब्र'नि बरियानो मा खालामनाय दों खोन्थानानै आं खोन्थायाखै भिडिअ फुरा स्टुडिअ थागोन ओमफ्राय सिङाव दामि लाइट थागोन बेनिफ्राय नोंथांमोना साननो हागौ टक्टा मानो होआखै होननानै खिन्थु सोरबा कमेन्टआव सोङो माने ब्र'नियाव खिन्थु नैयाव माने एलुमिनियामनि माबा थागोन आरोना जिथुबा खोरखि एलुमिनियामनि ग्लासनि खोरखि अट'मेटिक मोनखायो बेनिखायनो जों बाटाम होआखै दा इयो माने बेलेग स्टाइलनि दामि जागोन बेनिफ्राय सिङावबो लाइटनि थाखाय एसेसरा घाट लाखिखादो इ घाटाव माने लाइट होनानै दाबो जोंनाय आजिखालिथ' सब माने स्टिकारनि पेपार गोजा मोनजोबो पुटिंल'सो नांगौ ओमफ्राय पुटिंनि सायाव पेपार होबानो दामि जायो कालार फुनलायलायना दानि जुगाव जोंनिया खामानिया जों खाथाम लोगो नांनानै मावगोन दा जोङो पुटिं फोनगोन आरोना नकुल दा माने कि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेनिफ्राय कि सेभेन ब्र' आरोना थ' गाइस नकुल ब्र'नि नैबे न'आव जों पुटिन फोननो नागिरदों आरोना पुटिन माने कालारानो जायो आरोना मोनसे कालार टाइप थ' नायनो हागोन नैबेखौनो पुटिन होनना बुङो आरोना नै बस्थासो लाना फैदो बिगार पेन्ट्सनो नै नायनालाय सिङावनो जाराया माबायसा इयाव बरियासे माने स्टुडिअ बानायगोन आरोना नकुल ब्र'आ बरियानो लाइट साइट लगायगोननो थ' माबायसा जायो इन रिजाल्टखौ देखायगोन आङो दानोथ' जाथ'नाय नङा दा कालारखौ फोनखाना दोनगोन ओमफ्राय कालार फुननायनि उनाव खोरखि सोरखि होनदोंबावो दरजा सजा होनदोंबावो सिलिं तिलिं होनदोंबावो थ' बरियासे फुल जानायनि उनाव खनसे देखायबावगोन आङो आरो पुरा नोंथांमोना जुदि इउटुबार सोरबा गोदानबा मिउजिक सिउजिक नांगौबा उनाव मिउजिक सिउजिकबो मोननाय खालामजोबगोन आं माने इयाव पुरा जासिगोन बरिया नोंनो फ्रियावनो हरगोन आं बरिया मिउजिक टेस्ट खालामना दा नोंथांमोना एसे सापर्ट होबाय थादो लासैनो जुजिलांबाय थानो सेस्था खालामनोसै आरो नायलांबाय था माबायदि दिनै आं माने कालार फोनफेरा दै खिन्थु थेवबाबो दिनै फोननायना नायगोन आङो थ' माबायसा जायो नायगोन बरियासे माने इउटुबार जानाया नोरै गोदै आरोना गाइस माने बहुत फ्रेन्डस लोगो मोनो बेनिफ्राय सिनायखि नङि मानसियाबो माने हथातके सिनायखि जायो इयावनो माने बहुत मोजां आरोना गोबां मानसिफोरा सानना नाय इउटुबार जाबानो दि माने फैसा थाखा मोनगोन बा लेभेल देखायगोन इ बाथ्रा नङा खिन्थु इउटुबार माने मोनसे माबासो आरोना गाइस माने क्लस खालामनाय लोगो खालामनाय मोजां फ्रि खालामनाय मोनसे रिलेसनखौ मोजां लाखिनाय बेनो आरोना इमप्रेस खालामनाय माने इउटुब चेनेल खुलिनाय माने दा बेनिखायनो नोंथांमोनाबो खुलिबा एसे जौगा आरो आखल आखुखौ एसे मोजां खालामना ला बयबो मानसिजों गामा हामा मोजां लाराय सोरदोबा हामा लाराय बेखौ मिथिनानै ला माने नोंथांमोना जेराव टेनसन गैया साख्रि बाख्रि गैयाबाबो खाम बोथिनि थाखाय रानना थैया आरोना नों इउटुबार जायोबाथाय नैबेखौ नायनानै गाइस नै भलेनाथ बाबानि माबा आरोना लबरनि मुर्ति रखम आरोना इखौ आं दाख्लै बावै मन्दिरनिफ्राय लाना फैफादों बरियासे थ' आं बाइकआव फैगोन माबायसा फैगोन नायनाय नैयाव ब्रेक वेल दङ ना ब्रेक वेलाव बरियासे फेभिकुइकदो होनो हागोन आं नैयाव बरियासेनो नै ओरै थ' बरिया नुगोन आरोना नै इयाव ओरै बरियासे बहायगोन आङो नै जोंनिया पुटिनायफोर बायसा जायो आरोना नै बरियासे नै गलायबाय आरोना पुटिना हवाइट आरोना नै थ' नैबे बुस्थुखौ सरनाय दैजोंसो गलायनांगौ आरोना बुस्थुआ हवाइट ना सरनाय दैजों होबाथाय माने दंखलफोरनि होबाथाय आइरन थाबाथाय गोमो जागोन आरोना न'आ ओंखायनो बरियासे सरनाय दैजों बरियासे बानायदों आरोना थ' आङो गस्ला गोदान गाननायफोरखौ खुनि बरियासे खुनानै बरियासे पुरान गाननानै फोननोसै आरोना रोङाबाबो फोनगोन एकदम नायथारगोन माबायसा जायो सिरिस पेपार होनना बुङो आरोना इखौ थ' इखौ फिसा फिसा बिसिना लाबाय जों बरियासे नै फिसा फिसा ओइदो मा खामानि मावो आं खोन्थानि बरियासे थ' नायनानै गाइस नैबेयाव जो प्लास्टार खालामदों ना प्लास्टार खालामनाया रग' रग' जाना थायोना नैयो थ' इफोराव कालारा हाबनो नागिरा थ' ओंखायनो इफोरखौ माने स्लिम खालामग्रोनांगोन आरोना नै पेपारदो होनानै थ' इखि जोंना नकुल दायानो साफा खालामदो थ' गाइस खामानिया स्टार्ट जाबाय आरोना
Ane like nih nagan nih, pun deh ane ki borea na jahe baik ki, jangan nama bisu deh ya, nih nagan borea pun deh dengar lah. Anu pray jangan nukul boro dang dan nih series tuh huga sih na, ane nih euro euro jangan sana ke borea slim mana dar na jangan borea slim lah ini lagi ya, borea ane na. Nah, kita lah film ini. Ini jikla baik. Jikla baik. Ane jangan ane ki bisu deh tuh pun biar na, tuh ang mau jatuh ham nane ini, apa sih ya? Ayo beli lah nggak? Jalan mana? Yes. Ini fry? Ada. Ada lah fry? Ini fry? Bluder. Ada bluder. Fry kunde. Tahu nih so siapa nukul deh? Ane jatuh itu bentang, ane jatuh langsung. Oh my god. Mar pereza kata sagi aku cila ini. Oh, orang lihat ya. Sini banget kari ukarang bayar nane. Yus tam nih kari ukarang bay. Ini bayar lafin lagi bay. Bayar pun tinggal ini borean. Hei borean tuh, hei mau nang demen nane. Wah. Ini berasa slim jalan nang benar na. Borean ya. Amrai itu ini jas pun kerja loh. Ini pray uno hari orang masih kambawan. Ini siapa series mari nane. Ada bau kunci pun bawa bukin ke. Ini pray sil borean jangan benar na. Anak guys, tane pura gas nih dengar. Dah kamarnya komplit jatuh ke. Dah ikut komplit jangan ibarat ini bara gila. Empat saya udah iPhone kan. Dah. Thôi pele nukula ma za kejeng nih. Raja. Nih biasa mana nama raja na? Borea nih, sih ya, ekdom. Silong nih sih mak, borea na. Tutar nih. Kalau kita pun kang bayar, hati pun kang bayar na. Amprai dah jana item, jana lansi borea sih. Nih jeng naki randini nih. Nih guys, borea. Zero level. Itu iki income labbai nih borea sih. To jana lansi. Lupa gila ane jam sada fadi jangan oh. So guys tanya ane pura letra nang jubai, empai dah jeng engkam jakan ane res labai. Nah isa kerja fadi mudah-mudah batang ho malah se batang kacau fadi nih. Empai dosa mau baik mudah-mudah barta, eta juta cinta, mudah-mudah jeng 3 घंटा mau bayar nah, kamani ke. Oh kon pura, kamani ke mau kene je, kamani mau ke. Aru ikut ser bunai deh, ibu ke ser bunai deh. Man letra bunai deh, sekarang bahkan para empai sekarang apa aja nama irene. Aku bukan dah wakam jembang berapa dengar nane, nengse berapa lingga. Berapa lingga mana sekarang makam nengse bahkan para empai sekarang apa deh. Berapa nengse berapa kan nengse sebentar. Iji saya nengse kerau beri kam nak kena. Ang ikut kulai nane nengse pun ada ipri disin jaya nih mah. Iji keban darah kesolah napa nak kan. Nengke mah bahkan para empai lingga nih. Malah bisa kan darah kesolah nak nengse kan. Malah bisa kan nengke orang kada benar kayak. Neng mana nengke gila kelai. Semua Islam tu benar. Semua nengah. Ma, mbak. Nengke iji kam nengah masih kelau nengah. Aja apa saya iya. Aku terang head mistri. Zikra kan nane. Ang head mistri ani betul. Bahkan parah ni mah, bahkan parah salah dengan ni. Kelaikan le ni parah mah. Tang mana? Aku macam mistri. Nala na. Singra na apa ni ada? Sip singra. Mana zor biasa ke terus sinar na. Eh guys, nongan. Ang singra ke gedor belak deh. Hamko pun mau ngomong tentang deh. So guys, tane pura gupur जाजोबबाय tinggal लायनानै आगोनाय नोंथांमोना पुरा माने कोचिं होजोबबाय आरो उनावबो होबावनो लागादों आलि मरबावगोन जोङो जमा फोनबावगोन टेनसन गैया दा गाइस बेनो ना फिलान ब्लगखौ बेयावनो फोजोबसै नामा मा बुंगोन दा नोङो केमेरामेना केमेरा थाङि नङा फोननानै मोजां नांदो ओमफ्राय बेलेगफोरा हागोन बायनो हाया बायदि गोदान मानसिफोरा हागोन इजि ओरै रेकर्ड खालामनानै फोननाबानो जायो हुदलाना नानाखौ मोजां नांगोन आरो न' मोजां नांगोन आरो मोजां नायाबा फिथर जाजोबना थायो बुस्थुआ ओइ नानायानो मेन बाखि फोननायखौ बरिया गाइस बाखि दानाव थांसै आरोना जोङो बरियासे आथा फोनबाय गेजेर गेजेरनिखौ फोनग्रोबाय आरोना पुरा गेजेर गेजेरनिखौ फोनजोबबाय गथायैनो खि आथा दंबावो इखौ दा नकल हारसिं फोनसिगोन ओमफ्राय गेजेरनिखौथ' फोनजोबबायानो जोङो बेनिफ्राय सायाव खानसे ओमफ्राय गाहायाव खानसे लाबावगोन थ' नेक्स्ट टाइमाव फैनानै गाहायनि आरो सानिखौ फोनना थांसिगोन आरोना बरासे थ' दिनै आंना माने मटर ब्लग खालामनायबो जादि आरोना माने माइगा गाज्रि जानानै थ' नेक्स्ट टाइम खालामसिगोन मटर ब्लगखौ बरियासे माइखौ सेकाव खालामनानै थ' माइगा नांना गाज्रि जाबाय थायो आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गाइस थ' जाय बिथांमोना चेनेलाव गोदान बरिया साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय एन्ड साबस्क्राइब खालामखानायबा लोगोफोरनो बरियासे शेयार खालामना जाबाय आरो 3Kआव गिभावे जागोन थ' नोंथांमोना 3K थाबैनो खालामना हो आरो जोङो राइडआवबो थांनो नागिरदों एसे गोजानाव प्लेनिं खालामबाय थादो थ' राइडआव थांनायनि सिगांनो बरियासे 3K खालामना आरोना
तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गाइस तो बाय बाय टाटा गुड नाइट गाइस ओके गाइस बाय बाय Audio Jungle.